हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआ मानि सायाव जागोन एबा सोरनि सायाव जागोन बेखौथ' नोंथांमोना हमदां मोनखाबाय जानांगौ। लोगोफोर, बेनो जादों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथांनि सोमोन्दै। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, मानोना बिदिनो गोदान मोनथिनो लुबैनाय भिडिअसफोरखौ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथांखौ बबेनि मोनथिखायो जानांगौ। जुदि सोरबाफोर मोनथियाखैब्ला बिथांनि सोमोन्दै डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअनि लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, नोंथांमोना गोबांथारानो मिथि नार्जारि बिथांनि बयफ्रेन्डखौ मिथिखागौ, नाथाय बिथांनि मुं आरो बिथाङा बबे जायगानि एबा बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ गोबाङानो मोनथियाखै जानांगौ। बेनिखायनो गोबांथारानो सिगांनिफ्रायनो बिथां मिथि नार्जारिनि बयफ्रेन्डनि जायगा एबा जिल्लाखौ गोबांथारानो मोनथिनो लुबैनानै दङमोन। दायो नोंथांमोना बयबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनसिगोन। लोगोफोर, फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथांनि बयफ्रेन्डनि मुङानो जादों बुहुम राज एबा राज बुहुम। बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि आरो बिथाङा दायो गुवाहाटी नोगोरमायाव थायो। लोगोफोर, दायो नोंथांमोना मोनथिनानै मोनबाय बिथां मिथि नार्जारिनि बयफ्रेन्डआ बबेनिमोन आरो बिथांनि मुङा मामोन। बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।